आं मोजां रुनियल देब बर्मा काइटननि मुङै सोमायताङै साजावो आं भारत एलमबागनि बिसिंति खाजाक केरंनो पयतो कुबुई तै खरक बमुई साजावो आं भारतनि फान कप्लाय तै कथालाय मुंनो नायकलै तनुनाय आं त्रिपुरा ट्राइबल एरियास अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल नि चारिपां आदं अक्रानी सामुंनो जतनी बागैनो तांनाय भारतनि एलमबाग तै केरंनि बिसिंतै किरिमा करै ख्लाय एबा बाक्सानो चाजाकमा एबा चाजागिया खलाय एबा केबो खरकसा बाय गोदालै एबा हुइजागै सामुं तांग्लाक आनी थानी याफारजाक हांकर ककचाप नकनी चारिफां आदं अक्रानी बारजानो नांगुई नांयावै केबोनी बोखाक फुनुगै एबा हुइजागै सामुं तांग्लाक हामबाय जतन।